खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय। बे लेखाखौ माबोरै फरायगोन? र' सोंहरनि आं। दिलिप आदा बे लेखाखौ माबोरै फरायोथाय खोन्थानाय। न'आव फरायनो खोन्थाबा फरायाथ'। आंसो मिथिगौ फराया गावनि बिनानावखौनो फोरोङा नोङो आदा प्लिज खोन्थाना। सिद्धा साला फरायनो खोन्थाबा फरायाथ'। आं फन खालामर' न'आव। आंसो एसे खस्थ' मोनो खिनायावनो हासुनायावनो उन्दुनानै सिखारनो बायो। मा होनो आंखौ फाल्थु खालामबाय बायदि मोनदों र' खोन्थाहैनो। घन्टा मबाइलाबो सुइस अफसो। नों दिनै गबाय र' गथ'। आं बे फनखौ दहाय खिजों फुनलाखादों। नोंनि खर'आव मेलेम दंना गोबोरखि दं गथ'? खर'आव गोबोरखि थायो आरो? बे गथ'आ उल्थाबावसो। र' बे गथ'आथ' जेनखानाय नंला। र' खालामनां। रानि नों आंनो फैसा होयोबा रावनोबो खिन्थाया दे गाबोन। आं मानो होनो? ओइ आजोलि नोंनि बाथ्राया बारावबाय दे। गोदानो सोबानानै हाथाय साथाय गगोन आं मिथिखा। नोंनि आखाइजों सोबाबा हाथाय गगोन आरो? हाथाय गवा नोंखौ र' न'आव थांग्रोदों न'आव सोबानानै हाथाय गगोन आं। र' आं मोसाना फैग्रोनि नोंखौ। handsome लगायना फैबाय आं सनानै